जम्मू काश्मीरनि पहलगामाव जानाय जाथायनि उनाव भारतआ पाकिस्तानखौ गोख्रोङै गाग्लोबदों। ससियेल मिडिया प्लेटफर्मावबो पाकिस्तानफोरखौ भारतआ बेन खालामनायखौ नुनो मोन्दों। नंगौ, थांनाय साननैसो सिगां जम्मू काश्मीरनि पहलगामाव जानाय गिख्रंथाव जाथायनि उनाव भारतआ पाकिस्तानखौ खिथेर लानो थाखाय फारफ्रोमथिंबो नाजादों आरो ससियेल मिडिया प्लेटफर्मावबो पाकिस्तानफोरखौ भारतआव बेन खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि नंखाय खौरां होनायनि थाखाय पाकिस्ताननि मोन 16 खौरां बिजोंफोरखौ भारतआव बेन खालामनाय जादोंमोन आरो दा फिन पाकिस्ताननि माखासे सेलिब्रिटि इन्स्टाग्राम टुइटार एकाउन्टफोरखौ भारतआव बेन खालामनाय जाबाय। नंगौ, पाकिस्ताननि सेलिब्रिटि हानिया आमिर, माहिरा खान, आली जाफिरजों लोगोसे गोबां पाकिस्ताननि सेलिब्रिटिफोरनि इन्स्टाग्राम टुइटार एकाउन्टखौ भारत सरकारा बन्द खालामनाय जाबाय। जम्मू काश्मीरनि पहलगामाव जानाय जाथायनि उनाव भारतआ पाकिस्तानखौ गोख्रोङै गाग्लोबदों। ससियेल मिडिया प्लेटफर्मावबो पाकिस्तानफोरखौ भारतआ बेन खालामनायखौ नुनो मोन्दों। नंगौ, थांनाय साननैसो सिगां जम्मू काश्मीरनि पहलगामाव जानाय गिख्रंथाव जाथायनि उनाव भारतआ पाकिस्तानखौ खिथेर लानो थाखाय फारफ्रोमथिंबो नाजादों आरो ससियेल मिडिया प्लेटफर्मावबो पाकिस्तानफोरखौ भारतआव बेन खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि नंखाय खौरां होनायनि थाखाय पाकिस्ताननि मोन 16 खौरां बिजोंफोरखौ भारतआव बेन खालामनाय जादोंमोन आरो दा फिन पाकिस्ताननि माखासे सेलिब्रिटि इन्स्टाग्राम टुइटार एकाउन्टफोरखौ भारतआव बेन खालामनाय जाबाय। नंगौ, पाकिस्ताननि सेलिब्रिटि हानिया आमिर, माहिरा खान, आली जाफिरजों लोगोसे गोबां पाकिस्ताननि सेलिब्रिटिफोरनि इन्स्टाग्राम टुइटार एकाउन्टखौ भारत सरकारा बन्द खालामनाय जाबाय। जम्मू काश्मीरनि पहलगामाव जानाय जाथायनि उनाव भारतआ पाकिस्तानखौ गोख्रोङै गाग्लोबदों। ससियेल मिडिया प्लेटफर्मावबो पाकिस्तानफोरखौ भारतआ बेन खालामनायखौ नुनो मोन्दों। नंगौ, थांनाय साननैसो सिगां जम्मू काश्मीरनि पहलगामाव जानाय गिख्रंथाव जाथायनि उनाव भारतआ पाकिस्तानखौ खिथेर लानो थाखाय फारफ्रोमथिंबो नाजादों आरो ससियेल मिडिया प्लेटफर्मावबो पाकिस्तानफोरखौ भारतआव बेन खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि नंखाय खौरां होनायनि थाखाय पाकिस्ताननि मोन 16 खौरां बिजोंफोरखौ भारतआव बेन खालामनाय जादोंमोन आरो दा फिन पाकिस्ताननि माखासे सेलिब्रिटि इन्स्टाग्राम टुइटार एकाउन्टफोरखौ भारतआव बेन खालामनाय जाबाय। नंगौ, पाकिस्ताननि सेलिब्रिटि हानिया आमिर, माहिरा खान, आली जाफिरजों लोगोसे गोबां पाकिस्ताननि सेलिब्रिटिफोरनि इन्स्टाग्राम टुइटार एकाउन्टखौ भारत सरकारा बन्द खालामनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।